हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फुल मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे फुल मुभियाव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोन्दों, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर, बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां नार्जारी, सनालि गयारी, फुलमणि नार्जारी आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां सनालि गयारी बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' दायो बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों आरो गोबाङानो नुबाय थाखादों। एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो बेफोर सावथुनखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 5सिम गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय। आरो नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 6खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। माखासेफ्रा गोबाङानो कमेन्ट्सबो खालामबाय थादोंमोन बेनि एपिसड 6खौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर, बे एपिसड 6आबो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि एपिसड 6खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोन्दों बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, बे रैखाथि आबुं बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय। लोगोफोर, आरो नोंथांमोना बेनि एपिसड 7खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायलायदो। बेनि एपिसड 7आबो थाबैनो रिलिज जानानै थांगोन। बिथांमोना थाबैनो बेनि एपिसड 7खौबो बे साननैसोआवनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।